लोगोफोर NPS एकाउन्टनि पासवार्डखौ माबोरै जोङो अनलाइन निजिनि मबाइलजों गोरलैयैनो चेन्ज बानायनो हायो बा बावगारदोंमोनबा रिकभारि बोरै बानायो बेखौ आं खोन्थालांनोसै। बिनि थाखाय जोङो NPS अफिस बा माबा ट्रेजारियाव थांनो गोनांथि गैया, निजिनि मबाइलजोंनो गोरलैयै बानायनो हायो। थौदो दाना जोङो माबोरै चेन्ज बानायबा रिकभारि बानायो नायलांदोनि मबाइलाव। लोगोफोर NPS एकाउन्टनि बावगारनाय पासवार्डखौ बरनफिननो थाखाय जों NPS एप्सआव क्लिक बानायदो। बिनि उनाव लगिनआव क्लिक बानायदो। बिनि उनाव नैबे रिसेट पासवार्डआव क्लिक बानायदो नै गाहायाव। बिनि उनाव नैबायदि मोननै अपसन फैगोन, बेयाव इउजिं सिक्रेट कुइसन। जुदि नों आगोलनो सिक्रेट कुइसनखौ बानायखाना दोननाय दंबाथाय बिदि बानायनो हागोन, नङाबा इउजिं OTP मबाइल नाम्बार रेजिस्ट्रेसन दंखायोबा इउजिं OTP दो हागोन। दाना जों फार्स्ट टाइम इउजिं OTP जो बानायना नायग्रोनोसै, बिनि उनाव इउजिं सिक्रेट नाम्बारजों बानायसिगोन। दाना इउजिं OTP खौ क्लिक बानायबाय आङो। दाना बेयाव नोङो प्रान नाम्बारखौ थुदो, नोंनि जे NPS नाम्बार। बेनि उनाव नैबेयाव डेट अफ बार्थ डिटेल्सखौ थुदो। बेनि उनाव नैबेयाव पासवार्ड बानायदो नोङो, नोंनि गोसोआव थानाय मोनसे पासवार्ड बानायदो। बेयाव पासवार्डआ जानांगोन आखर, नाम्बार आरो माबा मोनसे सिम्बल, हमना ला #हैशटैग माबा माबि बेबायदि। बेनि उनाव नैबेयाव फिन खेबसे थुफिनबावदो सेम टु सेम। बेनि उनाव नै खेबसाखौ कालकुलेट बानायना नैबेयाव टाइप बानायदो। दाना नैबे जेनेरेट OTP आव क्लिक बानायदो। दाना नैबायदि NPS जों लिंक थानाय मबाइल नाम्बाराव OTP फैगोन। दाना बेयाव OTP खौ टाइप बानायदो। बेनि उनाव OTP खौ फिल बानायनायनि उनाव साबमिटआव क्लिक बानायदो। दाना जोंना नै साक्सेसफुल जाबाय पासवार्ड बानायनाया। बेहाय खोन्थादो रिसेट IPN रिक्वेस्ट हेज बिन सक्सेसफुल प्रसिड। दाना नै कमप्लिट जाबाय। दाना बेकआव थांदो। दा जोङो बेबायदियै आरो लगिन बानायफिननो हायो। दाना जों आरो मोनसे बावखौ खोन्थानोसै माबोरै सिक्रेट कुइसनजों जोङो बानायनो हायो बेखौ नायलांदो। OTP जों माबोरै पासवार्ड रिसेट बानायो बेखौ खोन्थाखांबाय। दाना इउजिं सिक्रेट कुइसनजों माबोरै बानायो बेखौ खोन्थालांनोसै। दाना बेयाव इउजिं सिक्रेट कुइसनाव क्लिक बानायदो। बेनि उनाव बेयाव प्रान नाम्बारखौ थुदो। बेनि उनाव नैबे साबमिटआव क्लिक बानायदो। बेनि उनाव नैबेयाव नोंनि कुइसननि एन्सारखौ होदो। नोङो अलरेडि सिक्रेट कुइसन बानायखाना दोननाय दं नालाय, नोङो एन्सारखौ टाइप बानायदो। बेनि उनाव साबमिटआव क्लिक बानायदो। दाना जोंना सिक्रेट कुइसनजों पासवार्ड बानायनाया जाबाय। नैबायदि रिडाइरेक्ट खोन्थायो। दाना जोङो बेयाव लगिनाव थांनानै आरो बेखौ खुलिफिननो हासिगोन। लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक आरो साबस्क्राइब बानाय, लोगोसे लोगोफोरनो शेयार बानायफाबानो जाबाय। थेंक इउ स' माच।